हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा मादैनि भिडिअखौ अननानै साबा काराप खालामना होबानो जाबाय दे सोनाबा दे ओमफ्राय नै मादैया बेरेफुंजानि संनाय लाहार फाहार नै सावन थारुनसो दै थास'निखौ जाला आं दाना थास'निया बिराद मानो ओमफ्राय सिबुं मैगं दिनै फार्स्ट टाइम बेखौ जानोसै दिनै माजों जानाय जायो संनाय जायो दाहायसो मोनसिगोन सिबुं मैगंखौ सायबाय आङो 20 थाखानि मुथा ओमफ्राय मुथासेयानो जा बुरजाखा ओमफ्राय उन्दैफ्राथ' जाखाया नालाय बोराय बुरैल' जागोन बांद्रायलायबायसो आदैया थास' बिबारजों माबा अमा लायबायहाय थास' बिबारजों अमाजों जानो फिसाजो गिदिरा खेबसेबो मोनजाफैयाखैना फैनानै जाहोनोसै दिनै अमा जा मोजां खानो गिदिर गिदिर आं हांनानैसो जानो लुबैदोंमोनलै जि मोजां थास' बिबारजों संसै फुदुंनानै लानानै हा मासि मोजां रुनाया जाबायहाय लोगोफोर मादैना लखबसै थास' बिबारखौ होबाय लोगोफोरनि खम गोथाव जासिगोनलै बे दै होनोसै लोगोफोर दै होनानै रुबाय थानोसै थास' बिबारजों अमा बे सिबुं मैगंखौ जों उन्दैयाव खानानै फानोमोन कारेन्टआ मुथा ओमफ्राय बिस्करमा जाहैयोमोन थाइनै थाइथाम मोनबानो मा मोनथिगौ नोंसोरलाय माइ थायो मालायनि माइयाव खाखुमा हैयोमोन जोङो बे सिबुं मैगंखौ फिसाजोआ सोंदों नालाय मा मैगं बेखायनो गोदोनि स्ट'रिखौ खोन्थादां माइ खनसायनाय सिबुं मैगं खाखुमानाय जोंसो मिथिगौ लोगोफोर मादैया जानोसैलाय ओंख्रिया सिबुं मैद्रु बानलु थाइथाम लाबोबाय थास' बिबारजों अमाजों है खलथं खालामनाङा ओमफ्राय अमा थास' बिबारजों अमाजोंखौ बाहाय लाग्रोजोब्बाय आङो लोगोफोर ओमफ्राय दा जानायनि फारिलायाव सफैलायबाय नालाय जानोसैलाय मादैया मैद्रुनिफ्राय स्टार्ट खालामसै मा फांखा ओरैसो गरम थारलै ओरै मोखांखौ ओरैहाय बिखा अमा बिखा होथारनोसै बिराद अमानि माबाखौ बाहायसो दुरुननानै लाजोबदों आं अमानि रायलायनायानो जाया दिनै मा होनो थास' बिबारजों अमाजोंबो बिदि दुरुननानै लाजोबदों बिराद गोथाव जाखादों फाग्लासो आं सिथाबनायखौबो जानांगौ
बानलुफोरानो बारा गोसा नङा। सिबुङा गोदैथारलै। ada jि गरम गरमथार गरम गरम थान्दा गरम अखा दोमैदों दिनै थेवब्लाबो दोहो दोहो बोथोरा। जों बे सिबुं मैगंखौ दहाय रायलायखांबाय आङो संनायाव बेखौनो जों खानानै फानलायलायोमोनब्रा। गोदोना जोंना जेरावबो जेबो गैयामोन जों खाथियाव कम्पानि दं नालाय सिबुं मैगं खांसै बिस्कर्मा फुजा जाहैलायनोसै सालाखाथियाव सालेखाथियाव ओमफ्राय जोंनि खाथि बे पावार ग्रेडआव दा इन्टारेस्टखामोन। जों उन्दैयाव बिस्कर्मानि हाइ हाइथारमोन। दुर्गा फुजाखौ बारा मोनथियामोन बिस्कर्मा खाथियाव कम्पानि दं नालाय बेखौ मोनथियोमोन। गोदोनिखौलाय आरो माथो होनबावनो आरो मासथिं सिथा आदे सौग्रावफ्लांबाय थायोब्रा। अमाया बे दिसिसो बिराद गोथाव जाखादों। मेंगुलायबाय आं जि थाब थाब जालांना। मेंबाय लोगोफोर आं मैद्रु जाबा मेङो अरनायजों। मैद्रु जाबाथाय बिराद मेङो आङो। एसेबाबो अरग्लिनांगौ जायोना। मानो होथेबाय थाखो गोदाव सोराव माबा केमेरानि आगुआव थाहैबाय थाबाय। माथो होनबावनो आरिखौला गावनो दा माथो बिफानो बिदिसो ओंखाम खुरनांगौ दा खुरनो रोंहांबाय आं फिसा। जाजोबथारबाय आं